बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ मोनसे गोजोनथाव खौरां। 2021 मायथाइनि हादरारि फोरोंगिरि बान्था मोननो हादों बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय केबि दिउलकुसि जौसिन फरायसालिनि फोरोंगिरि एबा बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय फावखुंगुर धोरोमखुंगुर स्वर्गियारिनि बिफा बिनेन्द्र स्वर्गियारिया। मख'नो गोनांदि बे बान्थाखौ फैगौ 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखालि प्रेसिडेन्ट रामनाथ क'विंदआ राननानै होगोन। नैथियाव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव खौरां। इन्डियान एयार फर्स पेराट्रुपार 22 बोसोर बैसोनि अन्जन नार्जारी बिथाङा भारतनि थागिबिफोरखौ तालिबाननिफ्राय रैखाथि होनो आफगानिस्तान फारसे मैया 18 आगस्ट खालि दावखोलाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां अन्जन नार्जारीया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि जालुकबारि गामिनि थागिबि। थामथियाव दङ दिनै 19 आगस्ट सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 21थि मुंख्लं सान। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबान रुजुनना बर' हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावफुबाय थानाय समावनो थांनाय 2020 मायथाइनि 19 आगस्ट दिनैनि सानाव उदखारिनि गुलिजों गावथारजायो मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मआ। दिनै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै सान्दामारियाव थानाय मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव 21थि मुंख्लं सान फालिदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लानानै बिर जोहोलाव मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव अन्थाइनि मुसुखा लुफुंनो 50 लाख राङारि अनसुंथाइ फोसावो। ब्रैथियाव दङ मैया क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तेलिपारायाव जिएसपि दोलोनि मेलाव जिएसपि दोलोनि आफादगिरि थामहिनबा एमपि नबकुमार सरनिया बिथाङा बाहागो लायो। बे मेलाव नबकुमार सरनिया बिथाङा बाहागो लानानै बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि सायाव बेरफ्रुसार बिबुंथि लाखियो। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि हाग्रामा महिलारिया बिबाननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बिजेपि दोलोआव हाबनांगौआ रोखामोन। मानोना बिजेपि दोलोआ हाग्रामा महिलारिखौ गोसो जायोबानो जोबथेसालियाव सोनो हायो। बिनिखायनो हाग्रामा महिलारिया बिजेपि दोलोजों सावरायदोंमोन आरो सावरायनायल' नङा, हाग्रामा महिलारिया बिजेपि दोलोआव हाबखाबाय होननाबो बुङो एमपि नबकुमार सरनिया बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय माखासे साननिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथाङा बिजेपि दोलोआव हाबनो थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गले गले लोगो हमहैनाय खौराङा गोसारदोंमोन। बाथियाव दङ चिरां जिल्लानि बिजनी बर' बाजार ओनसोलाव मैया बुधबारनि सोरांसि समाव हाग्रानि मैदेरा हाबफैनानै गोबां सुबुंनि न' बां सिलिंखार खालामो। बिजनी बर' बाजार ओनसोलनि 1 नं लोक्षी बाजार गामिनि परमेश्वर राजबंसि आरो बिजय राजबंसि मोननि न'फोरखौ सिलिंखार खालामलाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ओनसोलाव मोब्लिबनि बेरा थानायनि उनावबो हाग्रानि मैदेरा बे ओनसोलाव हाबफैनानै गोलाव समनिफ्रायनो उदखार खालामफैबाय थादोंमोन, जायनि जाहोनाव बे ओनसोलनि गोबां थागिबि सुबुंफोरा गोबां खैफोद आफोदजों मोगा मोगि जाबोनो गोनां जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।